इसोरखौ फोथायो, बोरखौ बिखानांगोन। फोथायनायनि थाखायनो जों बोर बिबाय दं। फार्स्ट क्लास थिकादार दिगन्त गयारी। रायजोनि जौगानाय, ओनसोलनि जौगानाय थासारिखौ मोजां सोलिहोनो थाखाय सुबुं माहारिया मोजाङै मोजां रायजो मोनजाथों होननानै गुबुन गुबुन मन्दिर फुजायाव आरज गाबो दिगन्त गयारीया। बिटिसिनि रायजो राजाफोरखौ गोबां अननाय दं आं। आंहाथ' बुहुद अननाय दं। बिटिसिनि गासै रायजो राजाखौ खौसेयै मोजाङै सलायलांथों होननानै आंबो सानगासिनो दं। बाक्सानि बट्टारिनि लक्ष्मी मन्दिर फोथाराव खुगा 72थि श्री श्री लक्ष्मी फुजा फालिथाय हाबाफारि लानाया थुंगेबाय। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव खुंफुंनाय बायदिनो बाक्सानि बट्टारिनि लक्ष्मी मन्दिर फोथाराव बट्टारि लक्ष्मी फुजा फालिथाय आफादनि बानजायनायाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय खुगा 72थि श्री श्री लक्ष्मी फुजा फालिथाया मैया समबाराव थुंगेबाय। श्री श्री लक्ष्मी फुजा फालिथायनि जोबथारनायाव गुबुन गुबुन हाबाफारिफोरनि गेजेरजों थुंगेबाय। जोबथारनाय हाबाफारियाव मान बावनाय आरो बान्था राननाय हाबाफारिबो लानाय जादों आरो लोगोसे जोबथारनायाव मोनसे हारिमु मोनाबिलिनि हाबाफारिबो लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बर'नि जाखांफुनाय देंखोगिरि धनन्जय बर' आरो लोगोसे मेथाइ रोजाबगिरि फुंबिलि बसुमतारीमोनखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। दिनैनि जोबथा हाबाफारियाव बाहागो लाफैदों 21 नं सालबारि बियाबनि MCLA जय मुसाहारि, फार्स्ट क्लास थिकादार दिगन्त गयारी आरो गोबां माननि आलासिफोर बाहागो लादों। आं दिनै बट्टारि गामिनि जोंनि रुफाफुलि PCDC-आव बिमा लोखि फुजाखौ दिनै आरज गाबनो फैदों, जेराव जोंनि थांखांनाय बाहागोआ थांबाय। फैबाय थानाय दिनाव ओनसोलनि जौगानाय आरो मोजां थासारि सोलिनाय, बेनि थाखायनो आं आरज गाबगासिनो दं। दा बेखौनो रायजोनो आं फोरमायनो सानदों। नोंथांमोना गोबां जायगायावनो इसोरनाव बोर बिनायखौ नुनो मोनगासिनो दं। मा फोरमायगोन बे समाव? दा बोरखौथ' बिखानांगोन। इसोरखौ जों फोथायो, फोथायनायनि थाखायनो जों बोर बिगासिनो दं। आरो रायजोनि, आं दाखालिबो होनदों, रायजोनि जौगानाय, ओनसोलनि थासारिफोरा मोजाङै सान्थि सोलिलांथों आरो मानसिफोरा मोजाङै सान्थि आलो गोजोन रायजो जानो हाथों, बेखौनो आं फोरमायनो सानदों। आंहाथ' बुहुद अननाय दं। बिटिसिनि गासै रायजो राजाखौ खौसेयै मोजाङै सलायलांथों होननानै आंबो सानगासिनो दं। बेखौनो लानानै आङो दिनै बिमा लोखिनाव आरज गाबबावदों। दासोल' जास्ट बिखांबाय आङो। बिमा लोखिखौ आथिं हमना खुलुमखांबाय आं, आरजबो गाबबाय मोजाङैनो। निस्सय आं फिथाइ मोनगोन। जोङो सानथामनि हाबाफारि लानानै बे फोरबोखौ खुंदों। थांनाय 28 अक्ट'बर 2023निफ्राय दिनै जोबथि सान 30 अक्ट'बर 2023 बे सानथामनि हाबाफारिनि लानानै जों दिनै बेखौ खुंनाय जादों। गिबि हाबाफारियाव बेखेवगिरि महरै सोर बाहागो लाफैदोंमोन? गिबि हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै जोंनि नैबे भबानिपुर समस्तिनि MLA बिथां फनिधर तालुकदार बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि बिमा लोखिनो बावथाय बावनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंजों लोगोसे हेफाजाब होफैदों। दिनै थुंगेनाय हाबाफारियाव जोंहा सानै आलासि लिंहरनाय जादों। गिबियाव जोंहा जय मुसाहारि आरो लोगोसे दंबावो जोंहा बिनद मुसाहारि। बिथाङा दान्दिसे सम गैथ'वा, हयथ' बिथाङा दान्दिसे उनाव फैबा जों बिथांखौ जोंनि गेजेराव दैखांगोन। जय मुसाहारिया MCLA, बे जोंनि सालबारि बियाबनि, लोगोसे सालबारि बियाबनिनो TCLCC चेयारमेन बिथां बिनद गयारी, बिथांखौबो जोङो लिंहरनाय जादों। मोसानाय बादायलायनाया मैया जालांबाय। दिनै बान्था राननाय हाबाफारि बेबो जोंना जोबनानै थांबाय। बेवहाय सेथि बान्थाखौ रुपहिनिफ्राय मोननो हादों। आं मुंखौ गोसोआव गैला, नायनांगोन। नैथि बान्थाखौ कलबारिनिफ्राय मोननो हादों आरो थामथि बान्थाखौ जोंहा हासरानिफ्राय मोननो हादों। दिनै थुंगेनाय हाबाफारियाव देंखो रोजाबगिरि सोरबाफोर बाहागो लाफैगोन नामा? नंगौ। दिनै जि हारिमु मोनाबिलि थुंगेनाय आयदा, बे आयदायाव बर'नि गेजेराव मुंदांखा जानाय धनन्जय बर' बिथां उदालगुरिनिफ्राय लोगोसे लिंहरनाय जाबावदों जाखांफुनाय
मेथाइ खनगिरि बिथां फुंबिलि बसुमतारी चिरां जिल्ला बासुगावनिफ्राय गासै रायजो राजाफोरखौ मा खावलायहरगोन दिनैनि बे थुंगेनाय हाबाफारिनि दिनै बे थुंगेनाय हाबाफारि लोगोसे बिमा लोक्षि बावथाय फोरबोनि गेजेरजों जों गासै फोरमायहरनो सानो बिमा लोक्षिखौ सिबिनायजों लोगोसे जों जोंनि न'खर मोजां खामानि जौगानाय समाज फोसाबनाय खामानियाव बयबो बाहागो लानानै गावबा गावनि थांखि सहैनायाव जाहाथे बाहागो लायो मुखुब जायो आं बेखिनिखौनो बे फुजा आफादनि जानानै खावलायहरबाय।